One, two, three. Let's go, let's go. Wow. Đi. Budia. Aja. Look for nih final result lah. Biar berkumpul YouTube. Tiga kena menai ni mau jangan balik lainnya. Okay, let's go. Budia. Hey guys, welcome back to YouTube channel. Tolong for saya बहुत माने hakkari. Ngerinya tanang kerja sinar namanya mesti body kemana itu makamnya dikasih deh. Apa lagi? Baik buku nih. Soalnya mana baik bukunya mana kane masih nopo zakah deh. Mana ni orang apa karena bukunya mana kar kasih masih homnanggo mana gananggo nopo karena biji utina. To bini ke mana sani masih nopo bagar kan bukunya erna. Tolong for nih new look sana. Beri dulu. Kan nih ngomong kamera ke. Dia tang sini. Teman tang sini do sini. Bunga sini motor lagi ngau. Dia pesa. Bi mana pesa lano nagan nale. Thank you le. Sona bi mama dah. Hai deh. Buru. Kalau pertanyaan tanggasnya menjadi exam to ma exam dah bungasnya nge. Kalau pertanyaan menjadi tentang mana बहुत important menjadi information होनो नागिरदों माने जायफोर दासान्दि माने क्लास 8 पास 10 पास मेट्रिक फेल बिदि जानानै माने बेकार गिलना दङ जाय सेंग्राफोरा होनदों आरोना तो बिसोरो माने मोनसे फिसा कोर्स फैदों 3 मान्थनिल' आरोना ITI कोर्स नोंथांमोना बे कोर्सखौ लानानै मोनसे सासे मोजां माने टेकनिशियान जानो हागोन आरोना बे 3 मान्थनि गेजेराव आरोना जेरैबायदि AC रिपेयारिं फ्रिज रिपेयारिं माने हाउसनि जिखि जाया फिसा रिपेयारिंफोर माने दासान्दि माने जोंनियाव बिदि फ्रिज रिपेयारिं एसिफोर हामा जादों माने गुवाहाटिफोरनिफ्रायसो माने फैनांगौ जायोना टेकनिशियान नङा होनबा नोंथांमोना माने खाथियावनो सोलोंबा माने बहुत खामानि मोनगोन आरोना लोगोफोर बेनि अनगायैबो माने ITI नि माने 2 years कोर्स सोलिगासिनो जायनि थाखाय 10 TH माने क्लास 10 पास जानांगौ तो नोंथांमोना जाय बिनि सोमोन्दै इन्टारेस्टेड बे 3 मान्थनि एबा बे ITI नि कोर्सनि सोमोन्दै बड'लेण्ड फाउन्डेसननि सिङाव दायो जागासिनो बियो तो बेनि सोमोन्दै जाय इन्टारेस्टेड नोंथांमोना आंनि स्क्रिनाव होनाय नाम्बाराव नोंथांमोना कल खालामबानो जाबाय एडमिसनफोरनि डिटेल्सखौ लानो थाखाय आरोना गासैबो मिथिखागौ नङा होमबा ITI फोरा बहुत माने मोजां गासैबो माने जबफोरखौ मोनखायो आरोना ITI आव माने प्लेसमेन्ट जाखायो तो लोगोफोर जियानो जाया दायो आवगायलांसै दिनै आंजों लोगोसे थांफागोन मुनु माने फार्स्ट ब्लग विथ हार जासिगोन आरोना माने बिजों माने गप्र आरो बिदि हिमालयान लानायनिफ्राय बिजों खानसेबो लोगो हमनाय जायाखै आरो माने भिडिअ बनाय जायाखै आरोना तो दिनै फार्स्ट टाइम आफ्टार गप्र एन्ड आफ्टार हिमालयान बेखौ दिनै नोंथांनाव नुसिगोन आरोना लोगोफोर माने आंनिया माबानि एडिटारनि माबाया केबोला गना दंमोन गप्रुआव तो बिराद भिडिअ बनायदोंमोन आं खिन्थु बयजा फैला आरोना बियो तो मा जागोन दासो नुदों आरोना नै तो लोगोफोर जियानो जायामोन दायो जोङो माने एग्जामा दायो स्टार्ट जानो 20 मिनिटल'सै हा आंनिया आरो दा 20 किल'मिटारसो दंबावो मा जागोन only 20 minutes left आलेफोराबो हामा जामबो नै मोसौबो दोङो बिदि जाखायो ओमफ्राय 2 years सिगाङाव मोनसे फेमास जादोंमोन ना पिंकलेन्ड होननाय थ' जागा बेनोमोन आरोना पिंकलेन्ड होननाया दा खमायबाय आरोना माने गोजां बोथोराव जायो बेयो मोनसे रोखोमनि पिंक गांसो बे सोमजियो आरोना बेयाव नै दायो जों सहैथारनोसै खिन्थु टाइमा गैखाला दै हाबनो मोना जेबो गेरान्टि गैला होआव थांदों आं मा जागोन दिनै बहुत लेट जाबाय बिराद आफसुस जायो आयौ सेफ ना राइट ना एन्ट्रि मोनबा मोनबाय मोनाबा गैला आरोना सेस लोगोफोरनि दायो माने एग्जामनि उनाव दायो फैबाय डमिन'स देखो टेरे ओमफ्राय दसे उनाव निजो फैलाय दसे उनाव जोंनिया उनाव सोलोंगोन हिमालयानखौ खिन्थु नोङो मोजां हायासै मानसिया सिगाङाव दा फानगलायबाय दा आरो हिमालयान सोलायबावनो खालामनो तलफोर जियानो जाया दायो जों जाग्रोनोसै डमिन'स मा जागोन क्या खाएगा पिज्जा और बर्गर देखते क्या बनते ना फाय लोगोफोरनि डमिन'स नैबे डमिन'सनि फाग्लि नैबे खालार ओमफ्राय दायो अर्डार होबाय रेगुलार पिज्जा आरोना नैबे साला फुल साइज बिदिमोन साला नों जानो हागोन फुल साइजखौ नाङा आं मिडियामसो बिदोंमोन नंगौ ना आं पिज्जा फैगासिनो आरो कल्ड ड्रिंक्स पेप्सि दसे उनाव बिथांनि बाइक सालायनाय नुगासिनो दं रेडि फैबाय दे बेखौ दे पिज्जायाव अभार जायोलै नै बेनि सां फिसायानो 450नि नै दे जादो दे मा खालामनो आरो हो गया अच्छा भात खावा পোৱা নাই
Ki? Acha. De ki kore maro deh, ki bete khabi deh dile, itu lo deh. Oंखाम जायाखै होनना बुंदो आरो दे थागबि दे तलफोर नै नायजों हावलाखौ दिनै बहुत जाबायलै बा आमायलाय बिदिया ना आमायदो ना बाखै अहायलै बिजाखौ बोरैबा नाङो बारा जानानै मोननै जाखाबायना रेगुलारनो मोनसे जानाय जाबाय आरो तलफोर नायदो नैबेनो जाबाय रङिया टाउन रङिया देखौ सोर फायनो मोनदो तलफोरनि बेनो जाबाय द्वारकुसि ओमफ्राय नियाव आंहा मोनसे खामानि दङ माने नियाव गोरबो खुंगुर इउटुब होनना लिरगोन आरो ना नि भाइजाराव थ' बेखौ आं एसे दा खालामनांसै आरो एमबि आर्ट होननाय मोनसे दङ ना दाखालि आं रेप खालामनाया तारिखौ बे जागायनो आरो ना याय ह this is ह तो नै दायो सफैलायबाय एमबि आर्ट फोरनि जागासिनो लकआ गोरबोखुंगुर इउटुब बरिया तलफोर नै जाबाय फाइनाल रिजाल्ट गोरबोखुंगुर इउटुब जागोन दे माहाय गायहरलाय बेसेबां हलै जागोन दे बेयावनो तलफोर नै फाइनाल रिजाल्ट आरो ना गोरबोखुंगुर इउटुब फिसाफोर नुदोंबा लामायाव बिदिबानो जाबाय आरो ना बे आंनि गारि होननाय तलफोर दायो जाबाय जोंनिया खामानिया बेल'सोमोन दिनै ओमफ्राय दायो जों सिदा होलांसै आरो ना ओमफ्राय जोंनिया बे टिया सलायनो गारि थ' बेनिखाय गारि सोलोंसै ना मा होनदों मा दाय गैया दाय दोङो दे थांसै दे होमबालाय दा फैदो दे उथ' दे जागोन दे तलफोर नै गारिया जाबाय यास ओमफ्राय दायो जोंनिया मुनुआ सलायसिगोन गारि खेनाव ना माबा खेनाव तामुलपुर खेनाव ना तलफोर नै दायो जोंनिया सलायसिगोन मुनुआ लेट्स गो दे हिमालयान दे गार्ल राइडिं हिमालयान बर' गार्ल राइडिं हिमालयान 411 BS4 दे 200 kg नि गारिनि बे दे एसे आदै मोने र' दे स्टार्ट खालाम दे क्लास 1 गियार दङ गारिया 1 गियार दङ हम क्लास 1 दे 1 गियार दंखायो दे प्ले खालाम दे प्ले एक्सलेरेसन हो ये लेट्स गो दे माय लाखै गार दे आं दङ दे आं दङ दे लाखै गार उननि गारि फैदो दे उननि गारि थांबा हो दे अके दे हो दे लेट्स गो दे होलांदो दे जाबाय र' हागोन वाव बरिया दे खेबसेबाव दे मा होनदो वाव दे बरिया जाबायलै पेटिया बा दे मालासो दे दायो सलायनोलै माला दे थिग गाखोनो मोननायनि मजायानो बेलेग नोंलाय आयौ कारासि गोदोरनि इन्डिभार पर्ट इन्डिभार अके लेट्स गो दे पास फैदो बरिया हा गुवाहाटि हागोन ना गर्ल राइडिं हिमालयान बरिया टु गियार दे गेस बायदि कन्टाक्ट हो कन्टाक्ट हो स्पिड हो मानो लाखिदो स्पिड होननासो खालामो ना दे हो कन्टाक्ट खालामदो दे हो गियार हो सायाव हो थिखांबाव बरिया दासो बरिया अब रिल्स बनाएंगे ना तलफोर बिगिनासिम दिनै भिडिअआ माने फोजोबनायखौ बारा मोजां खालामनाय जायासै आरोना डाइरेक्ट न'आव फैनाय जाखाबाय आं बिनिफ्राय तलफोर दायो थांगासिनो मोनसे निउ जागायाव दै थ' बेखौ नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ नुगासिनो तलफोर स्टे टिउन फर नेक्स्ट भिडिअ ना ओमफ्राय लोगोफोर जाय जानानै इन्टारेस्टेड माबाखौ बे एडमिसनखौ IIT निखौ नोंथांमोना
स्क्रिनाव होनाय नाम्बाराव थांनानै कन्टेक्ट खालामबानो जाबाय आदाखौ रिजय आदाखौ बिनिफ्राय नोंथांमोना मोजाङै एडमिसननि सोमोन्दै रायज्लायना लाबानो जाबाय आरो ना थ' एखिनासै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै